लोगोफोर नै थास'आ सायबाय जोंहा मैया खानाय थास'खौ दिनै संसिगोन आरोना सायना होखाबाय बिबैया फुङावनो ओमफ्राय नै हाथायाव थांना फैखांबाय बोराया माइखि बाजार दिनै बुधबार लाव थाइसे लाबोदों ओमफ्राय लेबु ओमफ्राय नै माबा थालिर मैखुन लाबोदों आरोना लोगोफोर थालिर मैखुन ओमफ्राय नै थासिमला दानो फुङावनो रुनोसै आरोना लोगोफोर टाइमा बांद्राय जाखायाखै 8:00 जादों गथ'फोरखौ स्कुलाव दोनबायबो बाजाराव थांना फैखांबाय आरोना बेखौ रुनानै लाल साहा बानायना लोंसै ओमफ्राय नैयाव माबा लाबोदों आरोना लोगोफोर बे मा बिलाइ बे लेखा फिसानिया मा बिलाइ गलमरिस ना गोरानखौ इदिखौसो लाबोदों हाजोनि ना फुख्ला नामा ना फुख्ला नङा ना अन्थाइ नामा ना खान्दा ना मा होनो नै लोगोफोर हो थास'जों जा गोथाव जाखायो बिदि नायानो बेनो 200 थाखा बेनो 200 ए बाब्रे बे नाया 200 थाखानिनो 100 ग्राम ओमफ्राय फानलु आरो दुन्दिया आरोना लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ जोंहाबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आं दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय दुगैखां लोबखां लाबाय गथ'फ्रा स्कुलावबो थांखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामथ'वाखै ब्रेकफास्ट खालामनोसै दासो ओमफ्राय मोनायाव बिराद अखा हादोंमोन ना लोगोफोरनि जायगाया बोरैबा जादों अखा हादोंमोन आरोना लोगोफोर मोनायाव खख्लिं बिफाङा एकदम ओरै लेमबोथारदोंमोन लेमनानै ओमफ्राय नै खाथुमना होबाय आरोना मैगं फोनो जागा बानायबाय मैया एकदमबारे जेल देब हाब्रुसो खालामनानै दोनफिनजोब्बाय नै लोगोफोर नै थासिमलाया जाबाय मोजां मोनदों ना रुबु जादों लाल साहाजों जाना लागोनसै आरोना नै लाल साहायाबो गोखा जोंनि लाल साहाया गोखा जायाथ' सापात बानायबाबो गोसोमल' जायो सापात एसे होबानो गोसोम जायो जोंसिनि दैया ओमफ्राय हजोंनि खंखलफोरनि दैया सापात बुरजा होबाबो माबा जाया गोसोम जाया गोजासो जायो जोंना दैयानो बिदि ओहो सापातजों खोथा नङा दैजोंसो जाम्बि नै जाना लागोनसै लोगोफोर रांखौ दाहो होनबाबो होबाय थायो बायदि लावफि दिसलाइकसो होग्रा जायो फिसालाव बिदि लागासिनो माथो दिसलाइक होनासिनो दाख्लैनिफ्राय दिनैना साबसिन जादोंथ' दाख्लै लोंना लाग्रोसै लोगोफोर नै थास' ओंख्रि संसैलाय रेडि खालामना लाबाय नै पियास सामब्राम गुफुर बानलु हाइजें बे सामब्राम गुफुर बानलु हाइजेंखौ देगोन सामब्रामखौ हाबाय बिमादैया ओमफ्राय नै दुन्दियाबो सायखाबाय आंहा संनांसिगौल' ओमफ्राय थास'आबो सुना लायबाय आङो नै थास'आ दिनैना गोसोमबो गुफुरबो लगायनाय ओमफ्राय ना गोराना नै बेखौ होगोन आरोना लोगोफोर नै मा ना होनोमोन ना खान्दा ना मा होनोनो आं मिथिला बिफायासो मिथिसिगौ ना खान्दा ना मा गोथाव जाथारो बेजों थास'आ लाबोखायोमोन सिगाङावबो बिफाया फैबाथाय बेबायदि ना गोरानखौ लाबोयो आरोना बाजाराव थांबा ओमफ्राय आंथ' बायफेरालै दामखौ गिनानैनो 200 थाखा स' लोगोफोर बियो बांद्राय दाम गोसानि बुस्थुखौ गिनानै बाया आङो ओमफ्राय नोरैजाय साराय जानबाय ओमफ्राय नै दै गुदुं फुदुंबाय आरो थास'आव होनो संसै गोथावनो बिफाया बिराद गोबावनिफ्रायनो थास'सो लुगैहरबाय थाखायो आरोना थास' बिथ'रि थास' आथिं थास' बिबार सिजोनाथ' गैला मोनजानाय नंला बियो थास' आथिंखौबो मैया एसे मोन्दोंमोन ओमफ्राय नालाय हरावनो अखा हाना होबायना थोजासेखौ मोनासै आरो लोगोफोर दाथ' खाजानाय नंला मैया खाग'खांनायखायसो बिथ'रिया मोनायाव बिराद अखा हादों अखा हाबाथाय थास'आ थावा दैब्रुब्रु जायो थाव होना लानोसै थावा दुंबाय लोगोफोर नै दैयाबो गोदौहां जाबाय ओमफ्राय आङो नैबे नाखौ एसे एवथ्रमनानै लाग्रोनोसै सुनानै लाबोबाय लोगोफोर ओमफ्राय नोरैजाय बिमादैया थौसि देगासिनो गैला दै दंमोन माबा आयदै जारलासो दै हाबनानै थाबायना ना गोरानाव लोगोफोर
लोगोफोर नै थावा दुंबाय सामब्राम हरना लानोसै आङो नाखौ एवना लाखांबाय ओमफ्राय दा थास'खौ एवनोसै आरोना सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय ओमफ्राय पासफुरन एसे होदो आङो पासफुरन होनदों माबा इलाइचि लं जाब्रां एसे होदों आरोना लोगोफोर गलमरिस बेखौबो आङो फोमोनखानोसै थावजोंनो नै लोगोफोर जि समायना दिनैनि थास'आ गोसोमबो गुफुरबो लगायमोनदेर एसे खामबाथाय हरनोसै आङो थास'खौ थास'आव बांद्राय थाव नांखाया लोगोफोर आङो थावखौ सामब्राम आरि खामनोल' होदों हरनोसै आरोना लोगोफोर नै जाबाय आंनि सामब्राम बानलुआ एवनाया थास'खौ हरनोसै एसे रबबाय एरनोसै आरोना मोजांनो फोरखौथाय एरख'नो हाला लोगोफोर नै रेबबाय आरोना थास'आ संख्रै ओमफ्राय हालदै होना लाबाय आङो दै गुदुं होबा माना आरोना दै गुदुंखाखाय नै मादै होनो फैफिनसै खोबना दोनसै एबार खोबना दोनसै नै लोगोफोर ओमफ्राय नै आंना टाकिनिया बेयो गोदो गोदायनिफ्रायनो टाकिनि आरोना लोगोफोर थोरसियालाय ओमफ्राय गोदो आङो मोनैनि सिगांनो हाबा जाफैनि सिगां दंखायो बे थोरसिया टाकिनि हिसाबै बाहायो आरोना जेबो नस्थ' जायाखै ओमफ्राय हमग्रा गैया आरोना ओमफ्राय सासे बिबोनाङा बुंहरदोंमोन बाजै थोरसिखौ मानो खोबो टाकिनि बायनानै ला होनहरदोंमोन आरोना ओमफ्राय आङो उनावहाय बायगोन आरोना बे बिबोनाङा नायदोंबा थोरसि ओंखाम जाया आरोना बेयाव टाकिनि खोबग्रा बाहायखायो आङो ओमफ्राय उनावहाय लानोसै टाकिनि माल माथाफ्राथ' सोलिनो आन्था दङ नालाय आङो बांद्राय माल माथा बाया आरोना दोननोनो जायगायानो गैया दा न'आव ओंखारथ'यैखायनो आंनिया एकदम माबा गोजौ गोजौसो आलायनानै दोननांगौ जायो नै लोगोफोर एकदमबारे आरो माबा सिङाव बाक्सु सिङाव थोरसि माखासे दङ थोरसि आरिफोर दंथ'योखाय लाथ'वाखै आरोना उनावहाय आङो बै न'आव गोजौआव खारस्लायलांबाथाय मोजां बासन बायना लानोसै आरो दंखायो आरो साराया दाख्लैसो बिफा लाबोनाय टाकिनि गोनां मोजां साराय दङ आङो बेयाव बाहायथ'वाखै आरोना एखमबा नांगौ बाहायो लोगोफोर नै आङो बेखौ सामब्राम दरनै लाबावबाय बानलु नै बेखौ बाथोन खालामगोन आरोना लोगोफोर नै बियो नाफाम दाख्लै आलासि जाहैनायावनो लाबोनायमोन आरोना बे नाफामा बाजै हरनायमोन बेखौनो बिफा फैबा जानो होननानै थिना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ बाथोन देनोसै नाफामखौ ओमफ्राय बेयो थास'आव होगोन एवना दोनखाबाय दुन्दियानो बेखौ हाना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय बेखौ थास'आव होगोन दा थास'आ मोजां रुइबाथाय लिबु सेबना हरगोन आरोना पियास हाना लाग्रोनोसै लोगोफोर लोगोफोर नै आङो थास'खौ सागं होना लाबाय आरोना नै रुइनानै नै बे सागं होना लाबाय आं नै बेजों सागं होना लाबाय आरोना लोगोफोर सागं होखानानै लाबाय आङो ओमफ्राय लिबु होआखै नालाय लोगोफोर आङो लिबुखौ सेबना होनोसै लिबु होबाथाय नै कालारा गोजा जायो खावसे सैसे होनोसै आरोना बांद्राय गोखैसो जागोन ना मागोनथाय र' जाथ'सिगोन नै बे ना गोरान एवना दोननायखौ होनोसै लोगोफोर आङो फ्राम एवना दोनखाबाय आरामनो खोबना होनोसै गोदौथोंसै मोजाङै नायानि माबा सेन ओंखारनायनि ओमफ्राय जाय नै होबावनांगोन नाफामा दैया एसे मोननांगोन ना नाया बेखौबो खोबना दोनथ'नोसै आरोना लोगोफोर ग्लब गोदौथोंसै थास' ओंख्रिफ्रा लाथाब-लाथाबबासो गोथाव आरोना लोगोफोर ना मोनगौमानि आरो लाथाब जाबावगोन बियो लाथाबानो जाखाबायमोन लोगोफोर नै नायनोसै माबायदि जाखो आंनि ओंख्रिया ना होखांनानै दसे खोबहाबना दोनबाय आरोना नै बरिया गोथाव जाखासिगोन बायदि नुबायलै गोथाव मोदोमबायना गोथाव मोदोमबायलै जोंना बिफाया सोंनो मोदोमखायोना थास' ओंख्रि ना गोरानबाथाय जा गोथाव मोदोमखायो आयै नाफामा दै रानबाय नामा नै नाफामाबो
와우 머리야 나타나고 네 जोंनिया हालदैया गैला बारावबाय दुन्दिया होनसै लोगोफोर आङो नाफामा जाग्रोसिगोन थास'आ एसे माबाबावथों र' खामथाबलाय नाफामा जासिगोन नाफामा जासिगोन र' दुन्दिया होबानो जाबाय दुन्दिया होनसै लोगोफोर जानो बांद्राय होनो हागौ मोदोमनाया माबा नाफामावबो मोदोमनाय जानांगौ दुन्दियाखौ बांद्राय सायदों बिनादिया जाबाय दे संख्रियासो नांगोन ना नाङाखै साखिनायनो होलाय खुरै होलाय मोनबाय लोगोफोर नाफामा जाबाय ओमफ्राय नै थास'आबो आइहा खोस्लिखौ सिङाव दोनफ्लांलायबाय आंहा जा मोजां रबखाबाय लोगोफोर दुन्दिया होनसै बेखौबो संख्रिया ना एवनायावबो होजादों ओमफ्राय थास'आवबो होजादों संख्रि नायदो नाया ज'जोबखो नामा ओमफ्राय जाबाय लोगोफोराना थास' ओंख्रियाबो मोनबाय फोमोनसै आङो बरिया टेस्टि जाखाबाय संख्रि नांबाय लोगोफोर नै ओंखाम जानो खुरबाय बिदि जागासिनो ओरैजाय थास' ना गोरान ओमफ्राय नाफाम बाथोन सामब्राम बानलु लाबाय जानोसै जागोनसै लोगोफोर जाना जानोसै लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै थास' ओंख्रिया गोथाव जाखागोन नायाबो जा गोथाव मोदोमखायो माबाना ना बरिया टेस्टि मा माखौ हांगासो मगारा हांनानैसो थाइनाया नाफाम बाथोन